सोंजादोंमोन बै समावहाय जे महरगिरि आफादा मा खालामनानै दङ बेबादि जानानै दङ जे गेमस्रि आरो जेम्सनि बाथ्राया दा बेखौ नोंथांमोना एसेबो रायलायाखै नामा होननानै बेबादि जोंनियावहाय माने सोंथि फैनायमोन दा बेफोरखौ नायबिजिरनो थाखायनो दिनैनि नैबे स्पेसियेलि जों एग्जिकिउटिभ सेटिंखौ लानाय जादोंमोन आरो बेजोंल' नङा जोंहा माखासे माने बिसाया मावनो गोनां हाबाफारि दंखायो बे हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन दा बिथांमोनखौ रिपारकेसनाव लानानै जोङो दिनै थांखि हिसाबै जायखिजाया माने अनिर्दिष्ट समहालागैहाय बिथांमोनखौ जों बिसानिफ्राय बिथांमोननि दायखौ नायनानै माखासे दायनि बिजिरनानै आरो जिल्लानि माखासे अपिनियनफोरखौ लानानै जोंनि बिसानि दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे अपिनियनखौ लानानै आनइउनेमासलि जों कंक्रिट डिसिसनाव फैनानै बिथांमोनखौ जोङो बयकट खालामनाय जादों बिथांमोना दायो बिसाजों सोमोन्दो थानो मोननाय नङा आरो बिथांमोनखौ जोङो बिसानिफ्राय दायो खुनु अधिकार होनाय जानाय नङा आरो बिथांमोनजों लोगोसेयैनो सोरबा जुदि बिथांमोनखौ लाना सावथुन बानायो जोंनिफ्राय बिसायाव थानाय माखासे रिंगु दामसा एबा महरगिरिफ्रा बिथांमोनखौ जुदि माने हेफाजाब होयोब्ला बेयावबो जोङो बिसानिफ्राय बिथांमोनखौ जों इनिसिएटिभ लानाय जागोन दा बे हिसाबै जों रेसुलेसन जों लानाय जागोन आरो बेनिफ्राय बे मेटारखौ लानानैनो आरोबाव खनसेबाव प्रडिउसार एस'सिएसन जोंहा मोनसे आफाद दङ जोंनि बिसानि सिङावहायनो बिथांमोनाबो गुवार लेभेलावहाय रायलायगोन मानो होनना बुङोब्ला प्रडिउसारनिफ्रायनो माने प्रडाक्सन दिहुननायनिफ्रायनो एक्टर एक्ट्रिसनि जोनोमबो जायो बा बिथांमोनखौ लानानैसो जोंनि माने सावथुनफोरखौ जों खालामनाय जायो बे हिसाबै बिथांमोनाबो निस्सय माने दायित्व दङ दा बे दायित्वखौ लानानैनो दिनै बिथांमोननोबो मोनसे दायित्व होनाय जादों बे मेटारखौनो आरोबाव प्रडिउसार एस'सिएसनावबो रायलायनाय जादों आरो बिथांजों बिनि अनगायैबो जोङो बिसानि माखासे डेभेलपमेन्ट बा जौगानायनि हाबाफारि जों लाफादों दायो जोंनि थालांनाय मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै गुवारै जों रायलायनानै मोननैसो जों बिसानि जोङो डिसिसन एबा थांखिखौ जों लाफादेरनाय जादों जे बे नङा जे दिनै जोङो मात्र गेमस्रि आरो जेम्सनि थाखायल' जों डिसिसन लादों गेमस्रि आरो माने जेम्सआ जोंनो समाजाव गाज्रि जुदि बेबादि मेसेज होदोंब्ला बा जोंनो बेबादि गाज्रि सोलोंथाइ होदोंब्ला जेनेरेसनफोरनि थाखाय बा फैबाय थानाय समनि थाखाय दा बेखौ जोङो फोजोबस्रांनो थाखायनो जों दिनैनि डिसिसनखौ लादोंब्लाबो बेजों लोगोसेनो जोङो बिसाखौ जौगानायनि थाखाय माखासे हाबाफारिखौ जों लानाय जाफादों दा बेखायनो बे मोनसे रिपारकेसनाल' दिनैनि थाखाय नङा जोंहा फैबाय थानाय समावहाय बिसाखौ जों गायसननो थाखायनो बा बिसाखौ डेभेलप खालामनो थाखायनो दिनै मोनसे डिसिसन लाबावदों जों जोंनि थाबावनाय जिल्लाफ्रा दासिमबो बिसायाव दाजाबजायाखै बा दानाय जायाखै बे बिसाखौ दानो थाखायनो जिल्ला बिसा दानो थाखायनो जों दिनै मोनसे थांखि हिसाबै लाबोनाय जादों 18 डिसेम्बरनि गेजेरावनो 2021 जोङो बिसाखौ सारा आसाम नाङैनो जोंनि बिसा हिसाबै जों दाफुंजोबनानै लागोन आरोबाव मोनसे डिसिसन लाबावनाय जादों जे फैबाय थानाय समावहाय जोंनि बिसा डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिआरनि चिफ बावै समनि उनावनो जों बिटिआरनि चिफखौ लोगो हमगोन आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों लोगो हमगोन आरो लोगो हमनानै जोंनि माखासे समयसाफोर बिसानि समयसा एबा हारिमुनि जौगानायनि थाखाय नङाबा सावथुन मुलुगाव जोंनि बेनिफिट्स जों मा मोननांगौ मोननाङा जोंनि आर्टिस्टफ्रा मा जानानै दङ बिथांमोननि बेनिफिट्सनि थाखाय बा बिथांमोननि मुलाम्फानि थाखाय जों मा खालामनो हायो दिनैसिमबो जोंनि आर्टिस्टफ्रा जायफोर माने मिसुर जानानै थाबाय बा रिटायार जानानै थाबाय बिथांमोना दिनै खुनु गभर्नमेन्टनिफ्राय मोजां रोखोमै अनसुंथाइ मोनाखै मोजां रोखोमै पेन्सननि बेबस्था जायाखै दा बेखायनो बेफोरनि सोमोन्दैबो जों गुवारै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों जों रायलायगोन आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय फिल्म एवार्डनि सायावबो जों गुवारै बावैसो समनि गेजेरावनो सर्टलि जोङो आरो एग्जिकिउटिभ मोनसे लाबोगोन बेवहाय जों गुवारै सावरायनानै माने उदालगुरियाव जायो ना बबेयाव जायो जों मोजां रोखोमै माने जायगाखौ थिग खालामनानै फैबाय थानाय फेस्टिभेलखौ जों खालामो आरो इयुनाव जुदि गेम्स